गिबियावनो एसएम निउस नायगिरि नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। दिनै आं सासे लाइमोन लिरगिरि बावैसो सान सिगां साहित्य एकाडेमिनि लाइमोन बान्था मोननो हानाय लिरगिरिखौ जोङो बिथांनिफ्राय माखासे बाथ्रा मिथिनो थाखाय बिथांनि खाथियाव फैदों आरो बिथांजों माखासे बाथ्रा मिथिनो थाखाय बिथांनियाव जोङो माखासे सोंथि सोंनो नागिरदों आरो बे समाव नोंथांखौ जोंनिफ्राय नोंथांनो खुलुमनायखौ जासिबाय। खुलुमबाय आंनिफ्रायबो एसएम निउस चेनेलसिम साबायखर बावग्रोनाय थाबाय। नोंथाङा गिबियाव नैबे खौरांखौ मोननानै नोंथाङा जे साहित्य एकाडेमिनि जि लाइमोन बान्था बे बान्थाखौ मोनदों होननानै खौरांखौ मोननायनि उनाव नोंथाङा माबायदि फिल जादों? थारैनो आं सारप्राइज मोनदों, आं बिराद गोजोननाय मोनदों। आं माब्लाबाबो सानाखैमोन जे आंनि बे गिबि नाजानाय बिजाबा साहित्य एकाडेमि बायदि मोनसे गिदिर बान्थासिम सहैगोन होननानै। गुबुन फारसे साहित्य एकाडेमिया बान्थानि थाखाय बिसोरो बिजाब हांख्रायो, नाथाय बिजाबखौ आं दैथायहराखैमोन। बिजाबखौ पाब्लिसारफ्रा दैथायहरदों, लोगोसे गाहाम हास्थायगिरि जायफोरा आंनि बिजाबखौ फरायनानै मोजां मोनदों बिथांमोना बिजाबखौ साहित्य एकाडेमिनिसिम दैथायहरदों। दैथायहरनायनि उनावहाय फाइनेलि मैया जेब्ला बान्थाया फोसावजायो अब्ला आं थारैनो नुनानै सोमोनांनानै गावखौनो एकदम गोजोननायखौ आं जोबनो जों गैयै मोजां मोनदों मोनदों। आरो औ आচ্ছা बे बिजाबखौ नोंथाङा गाव दैथायहराखै? आं दैथायहराखैमोन खिन्थु बिजाबखौ। पाब्लिसारासो? पाब्लिसारा दैथायहरदों, आচ্ছা लोगोसे जायफोर बिजाबखौ फरायनानै मोजां मोनदों बिथांमोना दैथायहरदों। पाब्लिसारा सोरमोन बेनि? पाब्लिसारा गुवाहाटीनि पुरबायन पाब्लिकेसन। प्रबायन पानबाजार ना बियो? सिगां 7 माइलाव दंमोन, दायो पानबाजार। पानबाजाराव। बेवहाय नोंथाङा जिथु लिरदों खन्थाइ बिजाब, बे खन्थाइ बिजाबनि मुङा मा आरो बेवहाय बेसेबां माने खन्थाइ दङ? आंनि खन्थाइ बिजाबनि मुङा जिउ गोनां सह। बेवहाय गासै दों 70 खन्थाइ। बेवहाय मोनसेल' सानस्रिजों आबुं नङा खन्थाइ बिजाबा। बेवहाय ओरैनो गुबुन गुबुन जिउ बे माने मेन जिथु थेम बेखौ लानानै जिथु लिरनाय, बेवहाय बेनि सानस्रिया मा? बेनि सानस्रिया जोंनि हारिनि, बेसिकेलि हारिनि जे थामोनथानि थाखाय नाजासोमनाय, जेरावहाय जोंनि आइडेन्टिटि क्राइसिस, बे क्राइसिसनि थाखाय जोङो संग्राम खालामनाय। बे संग्राम खालामनायखौ बिथा खालामनानै जोंनि माखासे माहारियारि आफादफोरा गोबां समाव गोबां रोखोमनि सोमावसारनायखौ लाबोदों, जेरै उखैहाब सोमावसारनाय। दा बैफोरबायदि सोमावसारनायखौ बिथा खालामनानैनो खन्थाइ बिजाबनि बे जि खर'सा मुं जिउ गोनां सह, बे खन्थाइया सोरजिजादों। बर'नि माने बे मोनसे जारिमिन बा जोंनि हारिखौ फोजाखांहोनायाव बायदिसिना बिथिंखौ लानानै हयथ' नोंथाङा बेखौ लिरदों। नोंथाङा गिबियाव बर' मिडियामावनो फरायदों? औ, आं बर' मिडियामावनो फरायदोंमोन। गिबियाव गामियावनो गंसे गुदि फरायसालि दङमोन, नोंथांनि थाइगिरबारि जोनोम मुङाव। जायगाया? आंनि जोनोमा थाइगिरबारि, गामिया थाइगिरबारि, सनितपुर जिल्लानि राङापारा खैलाजुलि हालामनि सिङावहाय मोनसे गोग्लैसोनाय गोबां इसिंनि गामि आरो। गामि एकदम सिङाव आरो बेयो? गोबां गामि सिङावहाय, हान्था मेलानि थाखायबो फरायनाया उसुबिदा। माबायदि जागायखो? आं गामिनि गुदि फरायसालिनिफ्राय गामि खाथियावनो अनसुमै बर' गेजेर आरो गोजौ फरायसालि दङ, गंसे भेन्सार स्कुल, दिनैसिमबो सरखारि जायाखै स्कुला। नोंथां फरायनाय फरायसालिया भेन्सार स्कुल, दाबो माने भेन्साराव दङ? दाबो भेन्साराव दङ। आं फरायनायनि जागायनायनिफ्रायनो भेन्सारखा। आं फरायनाय समावबो भेन्सारमोन आरो दाबो भेन्सारानो, सरखारि जायाखै। दा बेनि बेवहाय उनाव गोबां फोरोंगिरिफोर गैया, थाखो खथा गैया, माने इनफ्रास्ट्राकचार गैया। दा बेनिफ्राय आङो मेट्रिक आनजादखौ उथ्रिदोंमोन। बिनि उनावहाय आङो आंनि हायार सेकेन्डारिखौ तेजपुर कलेजाव फरायदोंमोन। बिनि उनाव आङो बर' मेजर लानानै राङापारा कलेज, बेवहाय आङो BA खौ उथ्रिदोंमोन। बिनि उनावहाय गुवाहाटी मुलुगसोलोंसालि बर' बिफाननिफ्राय 2017 मायथाइयावहाय MA आनजादखौ उथ्रिदोंमोन। आथिखालाव मा खालामगासिनो दं नोंथाङा? आङो 2017 मायथाइयावहाय MA आनजादखौ उथ्रिनानै जोंनि होजोंनो गामि सिङावहाय 2017 निफ्राय 2018 मायथाइसिम गंसे प्राइभेट बर' फरायसालियावहाय फोरोंगिरि हाबा मावदोंमोन। बिनि उनावहाय 2018 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम कटन मुलुगसोलोंसालि बर' बिफानावहाय आलासि बिबुंगोरा महरै बोसोरनै खामानि मावदोंमोन। बिनि उनाव कटन कलेज, कटन मुलुगसोलोंसालि, कटन इउनिभारसिटियाव? कटन इउनिभारसिटियावहाय। बेनि उनाव 2021 मायथाइनि जानुवारि दाननिफ्राय दासिम आङो रङिया फरायसालिमा, थामहिनबा रङिया कलेज बर' डिपार्टमेन्टआवहाय आलासि बिबुंगिरि महरै खामानि मावगासिनो दङ। नोंथाङा जे सासे दायो जोबोद गिदिर माने लिरगिरियानो जाबाय साहित्य एकाडेमि मोननायनि उनाव, बे लिरनायखौ नोंथाङा सोरनिफ्राय थुलुंगा मोनजेनदोंमोन? लिरनाय थुलुंगा मोनजेननाय होननानै बुङोब्ला स्पेसियेलि साफा सानैनि बाथ्राखौ आङो मेनसन खालामनो हानाय नङा। लिरनाया उन्दैनिफ्रायनो मानोना सर' दङमोन नामा?
जेब्ला एमइ स्कुल बा हाइ स्कुल फरायबाय थादोंमोन बै समाव आङो माखासे जोंनि गागि लिरगिरिफोरनि सल'मा बिजाबफोर जेरै जोंहा चित्तरन्जन मोसाहारि बा अरन राजा बा गुबुन गुबुन लिरगिरिफोरनि दा बिथांमोननि बांसिनै आं सल'मा बिजाबखौ फरायनो मोजां मोनोमोन बै समावहाय आङो हाइ स्कुल फरायनाय समावहाय गोबांथार सल'मा बिजाबखौ फरायदोंमोन बै सल'मा बिजाबखौ फरायनायनि उनावहायनो लासै लासै आं गावबो लिरनायनि फारसे गोसोआ बोगथाबनायसै बिनि उनावहायनो गावनि गोसोआव जाखांफैनाय माखासे फिसा फिनला खोथा बाथ्राफोरखौ बा गोसोआव जाखांफैनाय माखासे सानस्रिफोरखौ लिरनायनि महर होनानै लासै लासैनो बेखौ खन्थाइनि महर होनायसै आरो उननि समावहाय गुबुन गुबुन लिरगिरिफोरनि गागि लिरगिरिफोरनि खन्थाइफोरखौ जेब्ला फरायनानै नायबाय अब्ला बिथांमोननि रुजुनायाव आंनि खन्थाइया एकदम बेसेन गैथारै बायदि मोननायसै बेनि उनावहाय गुबुन गुबुन मेल मिटिंफ्रावहाय लिरगिरिफोरनि जथुम्माफोरावहाय थांनानै बाहागो लानानै लिरगिरिफोरजों सावरायबाय जेरैबायदि गुवाहाटि मुलुगसोलोंसालि बर' बिफानावबो साहित्य एकाडेमिनि बानजायनायावहाय मोनसे मुलाकात हाबाफारि बेवहाय अनिल बर' सारजों मुलाकात हाबाफारि दङमोन बेवहायबो आं सारखौ सोंनाय जादोंमोन आरो जों जेब्ला खन्थाइखौ लिरो खन्थाइखौ जानाय बायदिखौनो मोना माथो सार अब्ला सारा बुंदोंमोन आरो रावनियाबो लिरनाया जाखानानै फैया लिरनाय हुदाखौ गारनाङा लिरबाय था अनिल बर' सारा बिदि बुंदोंमोन बेनि उनावहाय थारैनो लिरनाय खामानिखौ लांबाय थाबाय लासैनो बिजाब महर होबाय बिजाब महर होनायनि समसिम गोबां आंखौ हेफाजाब खालामदों आं जेब्ला कटन मुलुगसोलोंसालियाव खामानि मावबाय थादोंमोन अब्लानो कटन मुलुगसोलोंसालि बर' बिफाननिनो गाहाय बिरुपाक्षगिरि बसुमतारी सार दङमोन आंजों लोगोसे दङमोन डक्टर दैथुन बर' आदा बिथांमोनाबो बिजाब गांसे दिहुनथारनो थाखाय आंखौ गोबांथार हेफाजाब खालामबाय थुलुंगा होबाय लोगोसे बे बिजाबा फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय ओंखारनाय नङामोन उनावहाय इउनिभार्सिटि फरायबाय थानाय समावनो लोगो मोननाय बिदा गेदेर सामित बसुमतारी आरो आंनिनो लोगो मिथिंगा बसुमतारी आरो फंबाय धोरोमसुला नार्जारी बिथाङा बिश्वनाथ सारियालिनि लोगोसे आदा सामिदा बरपेटानि आरो मिथिंगा बसुमतारीया बङाइगावनि बिथांमोना गावसोरनो फाइनान्सियेल सापर्ट होनानै आंनि बे बिजाबखौ दिहुननानै होदों आरो बेखायनो आं नोंथांमोननि गेजेरजोंनो आं बिथांमोननोबो साबायखर जासिबाय गोजोन्थों माने बिथांमोनाबो हयथ' नोंथांनि बाथ्राखौ माने नोंथाङा साहित्य एकाडेमि मोननायाव जोबोद माने हयथ' गोजोननाय मोनदों आरो दा बे समाव जोङो बिथां गौतम दैमारिनिफ्राय माने खम समनि गेजेराव गोबां बाथ्रा मिथिबाय दा बिथाङा माबायदि माने दिनैसिम माने लिरनानै माने साहित्य एकाडेमि मोननो हागौ बे बाथ्राखौ फोरमायदों नोंथाङा जाय समाव फरायबाय थादोंमोन बै समनि थुनलाइ आरो दिनैनि थुनलाइ बेवहाय जोंनि बर' थुनलाइया बेसेबां जौगाखो होननानै सानो थारैनो बे बिथिङाव नायोब्ला जों सिगां समनि थुनलाइ आरो दानि थुनलाइ गोबांथार एसे फारागखौ नुनो मोनो सिगां समाव जायफोर सानस्रिफोरखौ लानानै थुनलाइगिरिफ्रा थुनलाइ सोरजिदोंमोन बा एखे सासे थुनलाइगिरियानो सिगां समनि लिरनायनि थुनलाइ आरो आथिखाल समनि लिरनाय थुनलाइ गोबांथार फाराग नुनो मोनो दिनैनि समावहाय बुहुमनि गुबुन गुबुन थुनलाइफोरजों फोनांजाबलायनायनि उनावहाय बिसोरनि थुनलाइफोरखौ सोनाबारि थुनलाइयानो जा भारतारि गुबुन रावनि थुनलाइयानो जा बिसोरजों फोनांजाबलायनायनि जाहोनावहाय बिसोरनि थुनलाइखौ फरायनायनि उनावहाय बिसोरनियावहाय नुनो मोन्दों जे गुबुन गुबुन सानस्रिफोर जायफोर सानस्रिफोरा जोंनि बर' थुनलाइयावहाय नुनो मोना दा बैफोरबायदि सानस्रिफोरनि थुनलाइ बैसोरनि लिरनायनि स्टाइलिस्टिक बिसोरनि आदब खान्थि बिसोरनि सल'फोरनि जि दाथायफोर स्ट्राकचारफोर बेफोरखौ गुबुन गुबुन बिथिङाव नुनो मोननानै आथिखालनि जोंनि माखासे लिरगिरिफोराबो गागियानो जा गोदान लिरगिरियानो जा बिथांमोनाबो गावसोरनि लिरनायावहाय महर होनायखौ नुनो मोन्दों आरो बर' रावा 8th सिडिउलाव हाबबाय दा 8th सिडिउलाव हाबनाय लेंगुवेज हिसाबै जोंनि आफादफोरा बा जोंनि बर' माने हारिनि माखासे मेलेमजिबिफोरा जोंनि थुनलाइखौ जौगाहोनायाव प्रेजेन्ट टाइमाव माबायदि खामानि मावदों होननानै नोंथाङा गाव सानो बे बिथिङै नायनो थाङोब्ला बर'नि जि माहारियारि आफादफोरा बर' राव आरो थुनलाइ गुबैयै जोंनि थुनलाइया थांनानै थानांगौब्ला रावा थांनानै थानांगौ आरो बे रावा थांनानै थानांगोनब्ला गुबैयै बिजोङा थांनानै थानांगोन बर' बिजोङा थांनानै थायोब्लासो बर' रावा थांनानै थागोन आरो बर' राव आरो बिजोङा थांनानै थायोब्लासो बर' थुनलाइया थांनानै थागोन बेनिखायनो थुनलाइनि हाबा मावनायनि सिगाङावनो जोङो बिजों फोथांनायनि खामानिखौसो जोङो मावग्रोनांगोन आरो बर' बिजोंखौ माबोरै खालामोब्ला थांनानै थागोन बर' बिजोंफ्रा बर' बिजोंखौ अनसायग्रा बा बर' बिजोंजों फरायग्रा फरायसाफोरनि अनजिमाया माबोरै बांगोन
दा बिनि गेजेरजोंसो जोंनि थुनलाइयाबो सोनारगोन। दा बे बिथिङावहाय माहारि आफादफोरा खामानि मावनांगौ दं होननानै आं सानो। नोंथाङा आथिखालनि जोंनि लाइमोन लिरगिरिफोरनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? लाइमोन लिरगिरिफोरनि सिगाङावहाय बेखौ बुंनो लुबैयोदि रावबो अंगुबैयै बान्था नङा होमबा जोंनि बान्थाखौ नोजोर बोनानै जाहाथे थुनलाइखौ सोरजिया। दा बान्थाखौ बिजिरनायनि गेजेरजोंसो सहैयो जेनेबा। दा खोथाया जाहैबाय जोंनि गोबां लाइमोन लिरगिरिफोरा माब्लाबा बिजाब दिहुननायनि बेलायावहाय बिजाबखौ दिहुननो हायैनि थाखाय माब्लाबा गोसो बायनाया फैयो। गोसो बायनायनि थाखाय गोबां लिरगिरिफोरानो लिरनाय खामानिखौ दोनथ'यो। बे बेलायावहाय गोसो बायालासिनो जाहाथे लाइमोन लिरगिरिफोरा गोदान गोदान लिरगिरिफोरा गोसोआव मोनसे थुलुंगानाय लाबोनानै लिरनाय खामानिखौ कन्टिनिउ लाखिबाय थायो। मानोना साहित्य एकाडेमि बायदि मोनसे संगठना मा खालामो गोदान गोदान लिरगिरिफोरनो जायफोरनि बिजाबा फोसावजायाखै साफायजायाखै बैसोरनि थाखाय नवोदया मोनसे स्किम दङ। बे स्किमनि जोहै गोदान लिरगिरिफोरनि थाखाय बिजाब पाब्लिश खालामनो थाखाय साहित्य एकाडेमिया बुकखौ इनभाइट खालामो मेनुस्क्रिप्टखौ। दा बिथांमोना मा खालामो गावसोरनो नवोदया स्किमनि जोहै गोदान लिरगिरिफोरनि बिजाबखौ फोसावो। गुबुन फारसे बर' थुनलाइ आफादाबो माखासे गोदान लिरगिरिफोरनिफ्राय बिथांमोना बिजाब हांख्रायो। गावसोरनि फाइनेन्सनि हेफाजाबै बिथांमोनाबो बिजाबखौ फोसावो। बेखायनो जाहाथे गोदान लिरगिरिफ्रा जुदि बिजाबखौ दिहुननो गोसोब्ला बिथांमोना बिसोरजों जगाजग खालामलायो। बेखौ आङो आसा खालामो आरो मिजिंथियो। इयुन समाव नोंथाङा नैबे थुनलाइनि फोथाराव माबाफोर गोदान सिमांफोर नुदों नामा बा माबाफोर सानदों नामा? बिजाब बेनो आंनि गिबि बिजाबमोन। आं दायो गुबुन गांनै बिजाबनि खामानि मावगासिनो दङ। बे गांनैयाबो खन्थाइ बिजाबानो। जानो हागौ फैबाय थानाय बोसोरावहाय थामहिनबा 2022 मायथाइयावहाय बियो ओंखारनायनि लामायाव। बर' थुनलाइ आफादनि जिथु बोसोरसालिया जथुमा बैयाव नों हयथ' फरायनो मोननो हागौ जों। जानो हायो हास्लाबगोन ना हास्लाबला बेखौ समा खोन्थासिगोन। बेयाव जोङो गोबां बेले बेजे नुनो मोनो जे गोबां लिरगिरिफोरानो गोबां रोखोमनि लिरो। दा बेवहाय नोंथाङा बेनि सायाव मा बुंनो सानो? हांखोनि बेलायाव बेले बेजेया जोंनावहाय थारैनो गैया नङा दङ। गोबां बिथिङावहाय लिरगिरिफ्रा गुबुन गुबुन रोखोमनि हांखो आरो सोदोब बाहायनायखौ नुनो मोनो। बे बिथिङै नायनो थाङोब्ला अंगुबैयै जोंनि माखासे माहारियारि आफादफोर बे माहारियारि आफादफोरा माबायदि हांखो बा माबायदि सोदोबखौ अंगुबैयै बाहायनाया मोजां एबा बाहायनाया ओंथि गोनांसिन जागोन बेखौ माहारि आफादफोरा थि खालामनानै होयोब्ला मोजां जागोन। गुबुन फारसे लिरनायनि बेलायावहाय लिरगिरिफोरा उदांस्रि दङ। बिथांमोना गावसोरनि खन्थाइ सुंद' सल' सल'मा बा गुबुन गुबुन थुनलाइफोरावहाय गावसोरनि माखासे ओनसोलारि रावसा डाइलेक्ट बे डाइलेक्टफोरखौ बाहायनायनि लिरगिरिफोरहा मोन्थाय दङ। बेनिखायनो गासै लिरगिरिफोरखौबो जोङो बे बिथिङावहाय बुंनो गोनां दं होननानै आं साना आरो। गोजोननाय थाबाय आंनि फारसेनिफ्रायबो SM निउसनिसिम जोबनो गैयै साबायखर बावहरबाय। लोगोसे नोंथांमोननि SM निउस चेनेलनि गेजेरजोंनो आङो नैबे 2021 मायथाइनि साहित्य एकाडेमि जुब पुरस्कार बेखौ होनायनि थाखाय आङो साहित्य एकाडेमिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबनो गैयै साबायखर बावहरबाय। लोगोसे आंखौ सायख'नानै हरनायनि थाखाय गासै जुरिनि सोद्रोमा बिथांमोननिसिमबो आङो साबायखर बावहरबाय। लोगोसे आंखौ दिनैनि बे समसिम हेफाजाब होबोनाय आंनि साफ्रोम गिबियावनो आंनि बिमा बिफा, दिनै आंनि आफाया गैयाब्लाबो आंनि आइया दङ। आंनि आइ आफा गैयाब्लाबो आफानिसिमबो, लोगोसे आंनि न'खरनि गासै सोद्रोमा, आंनि लोगोफोर, आंनि फोरोंगिरिफोर, कटन मुलुगसोलोंसालियाव लोगो मोननाय फोरोंगिरि फरायसा आरो रङिया फरायसालिमानि प्रिन्सिपाल सारजों लोगोसे बर' बिफाननि साफ्रोम सारमोननिसिम, कलेजनि साफ्रोम स्टुडेन्टफोरनिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो बिथांमोननिसिमबो। मानोना बिथांमोनानो जादों जेब्लायबो आंनि थुलुंगानि फुंखा। गोजोननाय थाबाय।